गासिबो नोंसोर हमजाजोबसिगोन जेलाव थांजोबसिगोन नोंसोर जेलाव जाय जाय PM किसाननि फैसा जागासिनो दङ नोंथांमोना जेलाव थांनो रेडि जाबानो जाबाय मिथिबायना नोंथांमोना PM किसाननि फैसा जादोंमोन ना नोङो काल्टिभेटरानो नङा नोङो आबादारि नङा हसेयानो नोङो दिनै PM किसाननि फैसा जागासिनो दं बेबायदि मानसिया दिनै जोबथेसालियाव थाङा बहा थांगोन बे मोनसे गिदिर आपडेट फैबाय आरो बे आपडेटखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना बिराद हेल्पफुल मोनगोन बुजिनो मोनगोन डिटेल भाबै बुजिनो हागोन बाथ्राया दिनै मा दिनै मोनफ्रोमबो गामिनिफ्राय माने जेलाव थांखागोन एकदमबारे सियर बाथ्रा बेयो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जेलाव थांगोन हयथ' 10 जन 15 जन मिथिबायना 10 जन 15 जन माने मिनिमाम साबा मोनसे गामिनिफ्राय मिनिमाम साबाया जोबथेसालियाव थांखागोन आरोखि जायफोरनाखि PM किसान जायो बिथांमोननि थाखाय स' फै आं नोंथांमोननो खिथानानै होनोसै थारैनो गमामायैनो सोरबायदि मानसिया दिनै PM किसानखौ मोननांगौमोन आरो सोरबायदि मानसिया मोनाखै आरो मानि थाखाय दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ दिनै इनभेस्टिगेसनखौ दिनै मानि थाखाय दैथायदों आरो मानि थाखाय बिथांमोनखौ दिनै जेलाव सोनो थिरांथा लादों गासिबो मोनजोबगोन दिनै नों नाय दिनै आसामाव अल आसामाव लाख लाख मानसिफ्रा दिनै बुवा होनना बुंदों माने नंखाय बिथांमोना फोरमानलाइ लानानै दिनै PM किसान एप्लाइ खालामदों आरो PM किसान एप्लाइ खालामनानै बिथांमोना एप्रुभ खालामदों आरो एप्रुभ खालामनाय लोगो लोगो बिथांमोनहानो मोनदों नाथाय बाहाय गभर्नमेन्टनिबो भुल दङ गभर्नमेन्टनिबो बाहाय भुल दङ नोंथांमोननिल' भुल गैया गभर्नमेन्टनिबो भुल दङ माब्रै आं बेखौनो बुंनो थांगासिनो दङ PM किसान जायफोर जादों नोंबो जादों नों मोनसे किस्ति मोनजाखो दा नङा होमबा बोसोराव बेसेबां सोयो नोंथांमोनाबो मिथिखागौ नङा होमबा बोसोराव खेबबेसे मोनो नोंथांमोना बेखौ मिथिगौ दा अब्ला जों खेबसे हाबगासेयाव बेसेबांनि हाबो खेबसे हाबगासेयावथ' हयथ' 2000 हाबो 2000 हाबोबा मास मोनब्रैजों खेबसे मास मोनब्रैजों खेबसे बिथांमोना सोयो नङा होमबा बा नोंथांमोननि गेजेराव PM किसाना सोरबा बहुत बोसोरनिफ्राय जाबोगासिनो दं नाथाय सोरबा रिसेन्टलि गोदान दे दिनै आं जुदि PM किसान जायोब्ला मा जागोन आं बुंदों माने बिथांमोना जुदि माने माखासे सर्सनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै मोनफ्रोमबो डेभेलपमेन्ट ब्लकआव दिनै लिस्ट सफैजोबबाय जायफोर नंखाय बै नंखायफोरनि लिस्टआ सफैजोबबाय नोंथांमोननि डेभेलपमेन्ट ब्लकआव जायराव डेभेलपमेन्ट ब्लकआव खामानिफोरखौ मावा नङा होमबा बै डेभेलपमेन्ट ब्लकआव दिनै सफैजोबबाय गासिबो जाय सोर PM किसान जादों आरो सोर बुवा ओंखारखो बिथांमोननि लिस्टआ ओंखारजोबबाय लासै नोंथांमोननि गामियाव थांसिगोन हयथ' बियो गावबुरा थ्र'बो थांनो हागौ हयथ' बबेबा मोनसे गावसिनिफ्राय मानसियाव थांनो हागौ आरोखि दाना जेल जामारगोन जानाथ' जाखागोन माबायदिबा जेल जागोन आरो माबायदिबा जेल जानाङा बेनिबो मोनसे सम फैबाय अके आं बेखौ लासै खिथागोनसै बिनि उनाव आङो दा सोरबायदिया थांगोन दा बेखौ आं मिथिसै दा आं मानो जेल जानांगौ दा जेल जानायनि सिगां बिथांमोना मोनसे नियम फोसावदों जायफोरनाखि PM किसान जादों बिथांमोननिसिम हयथ' नटिफिकेसन फैगोन नोंथाङा गोख्रैनो नोंथांनि PM किसान जानायखौ बन्द' खालामनांगौ 1 नाम्बार पइन्टआव बन्द' खालामना लानांगौ आरो जुदि लिस्ट फैगोन आरो लिस्ट फैनाय लोगो लोगो नोंथाङा बन्द' खालामना लानांगोन नोंखौ बन्द' खालामनो थिनगोन आरो जुदि बन्द' खालामनानै लाया हयथ' नोंथांमोना गिदिर जागोन आरो जुदि बेहायबो जुदि जायाबा हयथ' बेबायदि मोनसे पइन्ट फैनो हागौ आरो बन्द' खालामनो थिननायाव नों खालामनांगोन अके होमबा गगोन बा 2 नाम्बाराव मा जानो हागौ नोंथाङा बेसेबां दिनैसिम PM किसाननि फैसा जाखो बिनि हिसाब नोंनाव दङ आरो बिथांमोनाव लिस्ट दङ बे लिस्टखौ गोलाव बहननानै नोंनो गथायनानै गालांगोन आरो बे फैसाखौ नोङो रिफान्ड खालामफिननांसिगोन सरकारनो दाना सुद आसोल ना सुद गोजा ना आसोल गोजा बेखौ सरकारासो माने डिसिसन लागोन स' गतिके आसोल गोजाब्लाबो नोङो खय मासनि गेजेराव नों बेखौ रिफान्ड खालामनांगोन बेनिबो बिथांमोना सम होगोन इसेबां प्रेसार होआ नोंखौ बेनिबो सम होगोन 2 मासनि गेजेराव नोङो सुख'नांगौ 3 मासनि गेजेराव होफिननांगौ बा 4 मास 5 मास 6 मासनि गेजेराव नोङो होफिननांगौ बेबायदि नोंनो मोनसे टार्म्स होगोन सम होगोन बे समनि गेजेराव नोङो फैसाखौ नोङो रिफान्ड खालामफिनजोबनांगोन गभर्नमेन्टनो नोंनि PM किसान जागासिनो दंना बेखौ नों गभर्नमेन्टनो रिफान्ड खालामफिननांगोन अब्लासो नों गगोन नङाबा गनाय नङाबा नोङो जोबथेसालिनि आलासि जाहैनांगोन मिथिबाय दा जोबथेसालिनि नों जुदि फैसाखौ रिफान्ड खालामनो हायाब्ला नोंनि समाय सिमा होनायाव बा गभर्नमेन्टनि समाय सिमा होनायाव बा बिथांमोना माखासे हयथ' बेनो माखासे गाइडलाइन हयथ' बिथांमोना बानायगासिनो दङ ओंखायनो एसे सम लागोन दा खिन्थु लिस्टआ मोनफ्रोमबो ब्लकआव सफैखाजोबबाय
नोंथांमोननि डेभेलपमेन्ट ब्लकआव सोर बुवा सोर सैथो बे सफैजोब्बाय आरोखि बे आरो दा फैदो मारैहाय जेन'बा जों नंखाय आबादारि जाखो बे आरो दे एक नाम्बार पइन्टआव बिथांमोना बुंदों नोंनि नामै हा थानाय जानांगोन होनना बुंदों हा नोंनि नामै हा थानाय जानांगोन नोंनि नामै हा नाम दंना गैया आरो बिनि एगेन्स्टआव नोङो लेन्ड हल्डिं बख'यो नङा होमबा इनकाम सार्टिफिकेट बख'यो नङा होमबा बिनि गेजेरजोंसो जों एप्लाइ खालामो आरो गावबुरानिफ्राय सिगनेसार लानानै थाङो नोंगौ बे बेनिफिसियारि होननानै गावबुरानि थ्रुयै सिगनेसार लानानै होआ होमबा बेनि उनावसो जों पिएम किसानखौ मोनो नंगौना नङा बेहाय नों नोंनि थाखाय सोरबाया माने डिपेन्डेन्टआनो गैयानो डिपेन्डेन्ट हाबनायानो गैया सोरबाया बेयो डिपेन्डेन्टबो नङा मा डिपेन्डेन्ट नङाब्लानो बिथाङा बोरै माने बबेनिफ्राय बिथाङा दिनै हानि इनकाम सार्टिफिकेट लाखो बबे रेन्जनिफ्राय बबे फरेस्ट रेन्जनिफ्राय सोर मन्डलनिफ्राय बेबो बिफद जानो हागौ गुवार लेभेलाव नांगोन जिङाव बुयोबा गेजेरावबो नाङो गेजेराव बुयोबा जिङाव नाङो होननाय बायदि बे नांगोन बुस्थुआ गतिके इसिबां गाब्रायनो नाङा मानोना नोंथांमोना जेल जानांगोन जेब्लानाखि नोंथांमोना फैसाखौ रिफान्ड खालामनो हाया बे आरो खिन्थु नोंनो रिफान्ड खालामफिननो नांगोन नोंनो रिफान्ड खालामनो थाखाय सम होगोन गभर्नमेन्टआ आरो बे समनि गेजेराव नोङो रिफान्ड खालामनो हायाब्ला नों जोबथेसालियावलासि जाहैनांगोन पिएम किसान जाग्राया बे आरो ओंखायनो सोरबाया माने गावनि हा नङा निजे हा नङाब्लानो लेन्ड हल्डिं बख'नानै इनकाम सार्टिफिकेट बख'नानै पिएम किसान जाबाय सोरबाया डिपेन्डेन्टआवबो गैया हायाव डिपेन्डेन्टआवबो गैया थेवब्लाबो बख'नानै दिनै जागासिनो दङ बेफोरबायदिया गिनांगौ आरोखि दा बे नोंनिनो हाबा निजेथ' हाखाबा नोंनिनो लेन्ड हल्डिं आरो नोंनो होमबा नों गिनांगौ गैया आरो नों गिनांगौ गैया बे आरो थेंक इउ